जोंनि बे उनाव नुनो मोन्दों दा बे सिजौ गायखांना आरो थानसालि बेखेवखांनायनि उनावहा बिथांमोना बेयाव आर'ज खालामनो थाखाय जिरायदों। बेयावहा जोङो बेखौनो मोन्थिगोन दिनै बिथांमोना बे थानसालिखौ माबोरै लुफुंनानै बेयाव हाबनो मोननानै बोरै मोन्दों बिसोर जोङो बेखौ सोंगोन। जों खुलुमबाय। दिनै नोंथांमोना बे थानसालिखौ लुनो हाखांनानै बेसेबां गोजोननाय मोन्दों बेखौ फोरमायदो। जोङो बे थानसालिखौ लुफुंनायजों लोगोसे महर मोखांखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। इसोरखौनो जों गोरबो मोननाय बायदि जों साननानै लादों। गोजोननाय थाबाय। बिथिं बेसेबां गोजोननाय मोन्दों दिनै बे हाबाफारिखौ लाफुंनो हानानै? जोङो बे हाबाफारिखौ नुनानै दिनै जोङो बर' हारिजों लोब्बा थाखानाय धर्मखाय हाजार गोसोजों बुंख'नो हायि गोजोननाय मोन्दों। माने खुसिजोंनो गाबनोबो ओंखारलायलांनाय मोन्दों आरो जोङो बेखिनिखौ बुंबाय आरो। साबायखर थाबाय। गोजोननाय मोन्दों आरो बेखायनो बेवहा ग्रोम फैनानै बे हाबाफारिखौहा जाफुंसार होदों। नोंथांमोना बेवहा नुनो मोन्दों जोङो गोबां गामियावनो थांबाय, गोबां गामियावनो जोंहा हिन्जावफोरनि सुबुं अनजिमाखौ जों बारा नुयोमोन, नाथाय बेवहा दिनै जोङो हौवाफोरनि अनजिमाखौ बारा नुनो मोन्दों। खोब गोजोनथाव। आरो बिथांमोना बे दिनै कर'ना भाइरासनि समावहा जे सांग्रांथि बेखौ जों फालिनायखौ जों नुनो मोन्दों। गोजोननाय थाबाय बेखिनियाव।